नोंनावनो दं जिउनि अमृतआ। नाथाय नोंनि सानस्रिया बयनिबो मोजांनि थाखाय जानांगोन, जेराव नोंनिबो आरो गुबुननिबो एसेबो खहा जाया। मोनसे खोथा मिथिगौना? मेगननि मोदैया बेसेन दं। मेगननि मोदैया बेसेन दं। रावनिबो मेगनाव मोदै दागो, मेगन मोदैनि सावनांनो हागौ। मोनसे खोथाखौ गोसोआव लिरनानै दोन। रावबो रावनिबो थाखाय बांद्राय सानबोलावरि खालामनाङा। बांद्राय सानबोलावरि खालामोब्ला मानसिनि देहाखौ लोरबां खालामो।